खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायनो आरोबाव नुजाफैबावनाय जाबाय। जों गिबियाव दिनैनि समावहाय गिबिसिनथारावनो नैबे लाइमोनफोरनि एग्जाम पास जानायनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंगोन। नैथियावहाय रायजोफोर हमजानाय सुबुंफोरनि सायावहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। जोङो बयबो मिथिगौ मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ बे हमजानाय मानसिफोरखौहाय मा बुंनायमोन सिगांनि समाव ना, बेखौ लानानैनो जोङो बाथ्राखौ सावरायगोन। आरो माखासे बेदर गोसोमफ्रा जोंनि मिस्टार मेम'रेन्डाम आयंनि सायावहाय मा बुंनायमोन बेखौबो, आरो जोंनि बर' हारिनि सायावहाय मा बुंनायमोन बेखौबो जोङो सावरायलायगोन हिन्दी भाषाजोंनो। दानिया रायजोफोर थामथियावहाय सासे सावथाला बिनानावखौहाय जावखांनानै लाबोनायनि सायाव ससे सावरायगोन रायजोफोर। जोबनायावहाय बनसुनि दंफां गायनायनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। बे समाव रायजोफोर इन्ट्र आं होदोंना रंजानायनि ना, जायफ्रा पास खालामबाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना रंजादों ना। नाथाय जायफ्रा पास खालामाखै नोंथांमोनाबो रंजानो हागोन, गोसोखौहाय दुरबल खालामनानै लाब गैया। नाजाबाव फैबाय थानाय समाव जाहाथे पास जायो ना, नैबेखौहाय आङो नोंथांमोननियावहाय बे मेसेजखौ हरनाय जाबाय। आरो आङो कंग्रेचुलेसन जासिनो सानदों जायफ्रा ओइचएस एग्जामखौहाय 100% नाम्बार लानानैहाय पास खालामनो हाबाय। बिथांमोन फंबाय बिनानावफोरनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय आंनि फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय। आसा खालामो बेबायदिनो बिथांमोना मोजाङै मोजां फरायलांबाय थागोन होननानैहाय। बे समाव फैदो रायजोफोर नैथियावहाय नोंथांमोना सावगारिखौ नायनानै लादो। दाना गोजौआव दङ बेयावहाय सावथालिफोरनि माखासे सावथाल आफादनि मानसिफोर ना, गाहायाव दङ हमजानाय सावथालफोर। दा बे मोननै भिडिअखौ लानानै आङो माखासे बाथ्रा बुंनो सानदों। हमें सब मालूम है ना। पहले से हमें मालूम है कि कोकराझार में जब से ये हमला हुआ था, जो आईडी ब्लास्ट हुआ था, उसी टाइम से वो जो कह रहा था कि हमारा बीटीसी का ये सीएम है, और बीटीसी का सीएम ने कह रहा था कि हमारा बोडो जातियों के बीच में ठाट-बाट है बोल के ना। उसी टाइम में फिर असम पुलिस ने पकड़ा था और सावताली आदमियों से ना एक व्यक्ति को पकड़ा गया था। फिर भी हमें उसको देख करके हमें इतना सीरियसली नहीं सोचा था, लेकिन देखते देखते हमें फिर से देखने लगा हमारा बोरो जाति के बीच में हमारा ये रानीकाटा फॉरेस्ट रेंज में पिछले 17 तारीख को तोड़ फोड़ किया है ना। इसका मतलब क्या है, बिल्कुल इन लोग हमारा बीच में किसी बाहर देश से आया था, हमारा बोडो जातियों को हमला करने के लिए, दबाव करने के लिए आया था। लेकिन इन लोग कह रहा था कि झूठ बोल रहा है ना, हमें शांति चाहिए बोल रहा है। सावताल लोग हमें शांति चाहिए बोल रहा है, लेकिन अभी हमें देखने को मिल रहा है रंगे हाथ में पकड़ा गया, 2 व्यक्ति रंगे हाथ में पकड़ा गया। इसके ऊपर में आप लोग क्या कहना चाहूंगा अभी है? आप लोग तो बोला था हमारा जो बोरो जाति का काम करने वाला ट्राइबल सुरक्षा मंच का मिस्टर दावराव डेक्रेप जी को आप लोग कह रहा था कि इसको पकड़ के जेल में डालना है ना। आप लोग बोल रहा था एफआईआर करने के लिए बोला था, आप नहीं बोला होगा, लेकिन आप लोग का जो संगठन है, जो आप लोग का आदमी है, इन लोग कह रहा था। और हमारा बोडो जाति को खत्म करने के लिए सोशल मीडिया में बहुत वायरल दिया था ना। बिना सोचे समझे आप लोग हमें दबाव करने के लिए कोशिश किया था, लेकिन अब हमें देख रहे हैं रंगे हाथ में पकड़ा गया। बिल्कुल है हमारा देश में सरकार को देख करके सरकार कमजोर है बोल के आप लोग हमें आंदोलन करने के लिए, हमला करने के लिए कोशिश कर रहा है। लेकिन हमें मालूम है आप लोग का इतिहास और हमारा इतिहास। आप लोग बोल रहे थे कि
बोडो जाति असम में कब आया? और आप लोग कब आया? ये आप लोग भी बता सकते हैं। आप लोग आसाम में कब आया? इंडिया में हो सकता है आप लोग 50 साल पहले आया, लेकिन आसाम में नहीं। आसाम तो अलग हो चुका हुआ है, सेपरेट स्टेट बन गया है और ट्राइबल बेल्ट एंड ब्लॉक हमें बना के रखा गया है ब्रिटिश लोग। जब से आप लोग को लाया गया था छत्तीसगढ़ से, उड़ीसा से, वेस्ट बंगाल से, बिहार से, उस टाइम में 1830 को लाया गया था, है ना? क्या गूगल झूठ बोलता है क्या? गूगल झूठ बोलता है? ये क्या है? ये क्या है? देखो 1830 में आप लोग को आसाम में साई बागान में साई पत्ता तोड़ने के लिए लाया था। तो उससे पहले हमारा बोडो जाति 5000 साल से पहले है। तो आप लोग कौन सा इतिहास देके हमें बोडो जाति को गुंगरा बनाने के लिए कोशिश कर रहा है? वो भी सोचना चाहिए। अभी सिकना जलाव नेशनल पार्क हो चुका हुआ है, उसके अंदर में बैठ के जगह बना के ले रहा है। ये गलत नहीं है क्या? ये है शांति आप लोग का? जंगल तोड़ना, जातियों से लड़ना, किसी को झूठ बोल के दबाव करने के लिए कोशिश करना, ये है आप लोग का शांति? शर्म आना चाहिए। आप लोग बुरा मत मानो, लेकिन इतिहास अच्छा से पढ़ो। असम में कौन पहले आया और कौन था उधर में पहले? अगर हिस्सा है तो, अगर हम चाहिए तो आप लोग को सबको भगा भी सकता है। हमारा असम से सबको भगा भी सकता है, लेकिन ये नहीं है कि सबको भगाएगा। पहले से जो हमारा साथ रहता था उन लोग को रहने के लिए अधिकार मिलेगा, जो नहीं था उन लोग को रहने का कोई अधिकार नहीं। जिन लोगों ने जाकर के हमारा ऊपर में हमला करने के लिए कोशिश किया, इन लोग को निकलना जरूरी है। नंगौना नङा रायजोफोर? 1830 बिसोरखौ सायपात्ता साय बागानावहाय खामानि मावनो लाबोदोंमोन, नाथाय बिनिफ्राय बिसोरो वापस थाङाखै आरो माखासेफ्रा बेयावनो थानानैहाय फिसा फिसौ जोनोम होनानैहाय दिनै बिसोरनो बारायै बारायै बर' जातिजोंहाय दावहा नांनोहाय सेस्था खालामबोबाय थानाय जोङो नुनो मोनदों। दिनैबो जों बर' जातिखौहाय थगायनानैहाय बिसोरो बर'नि खामानि मावग्रा ट्राइबेल सुरक्षा मंचनि मिस्टार मेमोरेन्डाम आयंखौहाय केस होनो नागिरलायनाय जोङो नुनो मोनदोंमोन। नाथाय जों नुनो मोनबाय जे सानै मानसि पिस्तल लानाय जों हमजानाय नुनो मोनदों। अब्ला सावथालफ्रा बेसेबां थगायनाय मिथिबाय दा? बेखायनो बिसास खालामनो नाङा, नङाब्ला गाब्रगोन। दानिया फैदो रायजोफोर, नैबे नायदो दे सावगारिखौ नोंथांमोना नायनानै लादो। बे सावगारिया जादों जाहैबाय उरिसाव दै मोनसे गावलिया बेंक, ग्राम बेंक होनना बुंदों। बे गामिनि बेंक आरोना। गामिनि बेंकआवहाय गावनि बिनानावनि एकाउन्टआवहाय 19,300 थाखा फैसा दङमोन होननानै बुंदों। दा बे 19,300 थाखा फैसाखौहाय बख'नो थाखाय बेंकनि मावथिफ्रा फोरमान बिलाइ लाबोनो हायैनि थाखाय, लाबोनानै होसेयावबो बिसोरो मानियैनि थाखाय असे बिनानावनि 3 मासनि गोथैखौनो जावख'नानैहाय बेंकआव लानानै फैदों। अब्ला दानिया गोरोन्थिया सोरनि जाखो? बेंकआव मावग्राफोरनि गोरोन्थि नंगौना नङा बेलाय? थैनानै थांखाबाय होननानै खोन्थासेयावबो, मोनथिहोसेयावबो फोरमान बिबाय थानायनि खारनाव बे जाथाया जानो मोन्दों होननानैहाय जोङो मिथिनो मोन्दों रायजोफोर। दा अब्ला मा बुङो भारत सरकारखौहाय? जोंनि भारत सरकारानो बयनिफ्रायबो गाज्रिसिनसो होननानै बुंनो हायो जोङो, मिथिबाय दा? फारसेथिं बुंदों प्राइम मिनिस्टारा गोरिबफोरनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दङ होननानै बुंदों। नाथाय गोरिब जायोब्ला माबायदि अबस्था जायो नाय, सरकारि साख्रि मावग्राफोरजोंहाय मा खालामजायो। अब्ला फैदो जोबनायावहाय बनसुनि दंफां फुलि गायनाय। बे दंफां फुलि गायनायनि सायाव जों माखासे बाथ्रा सावरायनोसै रायजोफोर। सोरबा सोरबाया नेगेटिभ कमेन्ट होदों बे दंफां फुलि गायनायनि सायाव, नाथाय आं नेगेटिभ साना। सोरबा आबसुआनो गाय, सोरबा सरकारियानो गाय, सोरबा पार्सनेलि सुबुङानो गाय, आं बेवहाय मालाबाबो दंफां गायनायखौहाय गाज्रि मोना आरो नेगेटिभबो साना। मानोना दंफांखौ जोंनो नांगौ, दंफांनि थाखाय बार बारो, दंफांनि थाखाय अखा बांखा हायो, दंफाङा जोंनोहाय अक्सिजेन होयो थांनानै थानायनि थाखाय। दा दंफां लाइफां गैयाब्ला जोङो
खारां खाथां रानस्रावजोबो मिथिबायना जेरै जों दा बेंगलर बायदि जायगायाव दङ सारि थोरोब बिल्डिं कि बिल्डिं न'आनो न' दंफां लाइफां जोबलांगासिनो दङ दा बेफ्रावहाय गरमानो गरम थारलायनो हायै गरम दसे कारेन्ट थांब्लानो गरम नैबेफोरबायदि थासारिया जाहाथे जोंनियाव दाफैथों बेफोरखौहाय सिन्था खालामनांगोन आरोना दंफांखौ गायनांगौ गार्डेन बानायनानै लानांगौ मोजांनिसो बाथ्रा दा बेयावहाय आङो सापर्ट दङ जायखिजाया पार्टियानो गाया मानो आं बेयावहाय सापर्ट दङ बेयो पलिटिक्सनि बाथ्रा फैया मिथिबाय दा रायजोफोर गायग्राफ्रा मा सानदों मा सानाखै आं मिथिया नाथाय गायदों मोजां जादों आंनि थाखाय मोजां जादों बेखौसो आङो बुङो रायजोफोर स' अब्ला रायजोफोर गोबांथार गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायदो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि